खुमब्रा जालाय लाबोदों मादैया मैया खुमब्रा जालाय दाउ सिथारनो थोनदोंमोनहां आदैया माबा दाउखौ गावथारनोनो मोनासै दा माजों जाहोयो दाउ जायैआनो गोबावथारसै न'आव दाउ मेरला दङ मोनजाया मोनायावबो बिफाङाव थायो सानावबो गावबाबो मोना जाबावसै दा मा मोनो नायनोसै मैगंखौ हाग्रोनानै लानोसै आं नै आदैया दाउ गावनो सुरु खालामदों मोनबाय नै मोनबाय दाउआ खुमब्राजों जानोसै एबार खुमब्राजों दाउजों मोनजामारसिगोन दाउलाया देरद्राय मेरला जाथारबाय ओमफ्राय बेखायनो मासे जानो होनबाय थादोंना आदैया बुथारनानैनो जाहोनो हाया बेखायनो दिनैहाय फुंनिफ्रायनो रायबाय थादों आरो आदैखौ मारै होनदोंलाय आदै गाना जि दाउ सावना गान खनदों जोंहा आदैया हादानाव मैदेर फैयो होनलायलाय गान खनलायबावदों मालाय मैदेरखौ आंलाय गियो सेरसेनि बारगोनलै ना सेरसे जागोन बिफां सेरसे जागोन ना बे देरफुथारनाय मोजांथार बेदरा बाजारनिया बिदि मोजां जायाथ' दासो एसे मोजां जाहांदोंमोन गिदिर गोदालाय आदाया मालाय साफा खालामनानै लाग्रोनानैसो उनाव गोदादोंहाय माथो ललिपप जा दरसे मोनजायो गिदिरखौनो जानांगौ आं गोरलै गोरलाम आरो दाउ फिसाना थाब गेब्लेबाय गोरलै गोरलामखौ जानो बायो आं बेदरखौ नै जि बुरजा संख्रि खावसे दोनबाय सेरसेयानो जागोन बेदरा साथामल' ना एक्सट्रा बुरजा जानो हाया नै दा बुरजा जाबावसै साथामजों आंना एवनाया जाबाय लोगोफोर नै खुमब्राखौ होसनबाय ओंख्रिया जा बुरजा जाखासिगोनलै साराय गिदिरजों सारायसे नै साथामल' मानसियावनो आंलायबा दा मोनायाव ओंख्रि संला बेखौनो जानोसै वाव रबबाय आंहा नै हमथायाबा एरजायाहाय एरनायखौ सुबिदा बायदि देखायनो हाला आङो वाव खुमब्रा जालायजों दाउजों लोगोफोर फार्स्ट टाइम मोननायाथ' होनबाय संख्रि साखिना खांसैबो जाबायना बिदिया लोगोफोर जानोसैलाय नै मादैया खुमब्रा जालायजों दाउजों लोगोफोर ओमफ्राय टमेट' सालाद लाबाय आं ओंख्रि मोननै मोनथाम संबाय थानो हाया टाइमानो दामानि बैसागुनि बाजार ना फुङाव थांनांगौ बेनि थाखायनो मोनसे संनानै जादों आरो मा जानो सानफ्रामबो बेखौनो जाखायो दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ दाउ खर'नै दाउलानि खर'खौ जानांगौमोन राजा जायो माहाजोन बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो खुमब्रा ओंख्रि लोगोफोर आंहा ओंख्रिखौ जि बुरजा लादों बिखाखौ बोराय बुरै खावसे बे बिखाखौ हारसिं जाबाय थायोना बेखायनो दिनै बोख्लाबनानै जादों बिखा जाबाय थानानै रोजा जागासिनो बियो आंखौ बारा अरनो नागिरा बेखायनो आंबो बोखानानै जादों दिनै होद नोंखौ भिडिअ खोन्थाजोब्बाय आदै खाथियाव जादों मिनिगासिनो मालाय ओंखामखौ आख्रम होथारनोसै गोथावलै ना खुमब्राया बिफा
लोगोफोर दिनै सनिबार हो सनिबारबाबो आं दिनै दखान होगोन ओमफ्राय भिडिअ'आबो दिनैनिनो मानो होननानै बुङोबा बैसागुनि खुला जोंना क'क्राझारा टाउना बन्द' जायो सनिबारबा सोर मानसिया ओमफ्राय जोंहा क'क्राझाराव बैसागुबा दुर्गा फुजाबा बिदिनो बन्द'बाबो खुलिहोयो आरो भिडिअ'खौ नायदोंबा सोर सोर फैनो गोनां दं फै दिनैबो मोनगोन जोंहा भिडिअ बानायनायनि थाखायनो बोराय बुरै सानैजों टिबोल मोनसेयाव मोनजाला जुदासो जालायनांगौ ओरै नाहरलायनानै ओरै नालाय भिडिअ थाया नालाय आदैया ada masuk kumbra Aku salah. Gitu loh sih, buka biasa. Maksudnya, nama aku mana. Ambil tungsan halal mah. Asal oंखाम लायबा सिबा मासं हाब्रेखोना माखो ओंखामालाय माथो थागसेसो लाखायोमोन दाउफोरखौ न'आव फिसिबा बिदिनो मोनजायो लोगोफोर दाउ फिसिनांगौ ओरैनो थास्लायस्लाय जोंहाथ' बायनानै जानायानो जाग्रोखा बिराद दुखु मोनदों आं आंखौ जोमग्राखौ बिदिनो बानायनानै थगायना हरनाया पार्सेल होननाय बुस्थुबाथाय दखायो जोमग्रायाव आं लोगोफोर आंनो चिरां जिल्लानिफ्राय बाहा सादोर बिहरदोंमोन ओरैबायदि मोजां पद्मिनियाव दोननो दाना मोजांथार बेखौ बिहरबाय मा हरखो
माबा उलबुरदि आरो आं दिहुननाया माबा साइड साइड आगर साइड फुल गेजेरजों मोनसे साइड सेरजों मोनसे मोनथाम लाइननि हरबाय ओरैबादि रागा जोंबाय आङो मालाबाबो बिदि पार्सेल बुस्थु बिहरनाय बुस्थुफोरा मोजां जाया सथि थगायो मैया सानसे आंहा मुदा मोजां नङा मैयासोमोन नालाय